आंबो थांनानै थानो गोसो आंहा फिसाजो फिसाला दङ। आइमोन आफामोन अनोबा आंखौ थाइसे थाइनै हरनानै बे आंनि हौवाखौ बेमार फाहामनो हायोबा जाहाथे आंनि संसाराबो एसे मोजाङाव फैफिनो खोमा। गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आंनि फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ फिन खेबसे आरो बावहाय बरायहरबावनाय थाबाय। दिनैनि कन्टेन्टआनो जाहैबाय जोबोर गोनांथि कन्टेन्ट आरोना लोगोफोर न'आव फैबाय आङो बेमारिनि न'आव फैबाय लोगोफोर। नैबेयो न'आ इनकमप्लिट जानानै दङ लोगोफोर। नैबेनो थाग्रा बिसिनि आइ आफामोननि। ओमफ्राय नैबे अबेखौ फाननाय जाखो? ए नैबेनिफ्राय बैनिफ्राय ओरै ए बे न'निफ्राय थांसिगोन। ए नैबे न'निफ्रायनो थांगोन। आयै नैबे न'निफ्रायनो थांसिगोन। उफाय गैया नै लोगोफोर अननानै थाइसे थाइनै जा अनसुंथाइ हरो आंनि फल'वार्सफोर नोंथांमोनखौ खावलायहरबाय। नोंथांमोनहाबो बोर मोनगोन। गावजों गाव अनलायनांगौ थांनानै थासान्दियाव। नै बेनिफ्रायनो गैला फानजोब्बाय। नाया नङा नायबाय बे आइयाबो गावनो हिनजाव जालाय हौवा जालाय हिनजावनि खामानि मावलाय हौवा जानानै खामानि मावलाय। अननानै आइफोर आफाफोर आंखौहाय अनोबा थाइसे थाइनै जेनेबा आंनि बोरायखौ बेमार आजार नायनो थाखाय दिनै आंहा राहा गोमा जाबाय। हाखौबो फानजोबनाय जाबाय बिथाखौबो फानजोबनाय जाबाय। बैनोमोन बिथाया बेखौबो फानजोबनाय जाबाय आङो। दिनै आंहा फिसा सानै दंमोन नालाय बिनि थाखाय दोननो थाखाय दाहार दुहार नागिरबाबो मोना जाबाय। गैयि मानसिनिफ्राय सोर हरबावनो। बिनि थाखायनो आं नोंसिनिफ्राय फंबाय आइमोन आफामोन अनोबा आंखौ थाइसे थाइनै हरनानै बे आंनि हौवाखौ बेमार फाहामनो हायोबा जाहाथे आंनि संसाराबो एसे मोजाङाव फैफिनो खोमा। प्रमद बर' सारा आंनो आंनि बेरामखौ नायनो थाखाय अननानै जा थाइसे थाइनै हरोमोनब्ला आंबो थांनानै थानो गोसो आंहा फिसाजो फिसाला दङ आरो हिनजाव दङ। बिनि थाखाय सारखौ आंखौ एसे बेरामखौ हामनो थाखाय एसे नाहरोबा गोजोनगौमोन सार। दिनै आङो नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइ बिनो फैदों। आंनि थाखाय नङा बियो जोंहानिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय वेस्ट खामारपारा गामिनि आइ आफा सोमोन्दो जायो आरोना। बिसोरनि थाखाय आरोना बिसोरहा जोबोर खस्थ' राहा गोमा जाबाय। हा हु गासिबो फानजोब्बाय थानाय बिथाखिनिल'सै आरोना लोगोफोर। दा बिसोरो बेमार जादोंमोन आरो बे बेरामिनि मुङाहाय गणेश बसुमतारी। बे आफाना माने लिभाराव गाराय जादोंमोन आरोना सिगांग्रो। बेनि उनावहाय बारा जानानै हामो आरो बारा जायो। बेनि उनावहाय दा लिभाराव दै जमा जादों आरोना लिभारनि बेमार जादोंमोन। सिभिलाव लांदोंमोन बेनिफ्राय बारा जानानै हायैनि स्वागत हस्पिटालाव लांबाय आरोना स्वागत हस्पिटालाव। ओमफ्राय फैसा होबावनांगौ दं बिसोरहा। ओमफ्राय गामिनि बाय बाहागि जाथि खुरमा गामियाव खांनानैहाय अनसुंथाइ हैनानै खुलुमनानै आरिनानै गबोबाय आरोना लोगोफोर। बिनि उनावहाय दा 30,000 फैसा हैबावनांगौ दं। दा बेखौनो हैनो हायाखै आरोना लोगोफोर। बिनिखायनो नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइखौ आंनि जिहेतु फेसबुकनि लोगोफोर नोंथांमोना जाहाथे अननानै अनसुंथाइखौ हरो 30,000 होबावनांगौ। अब्लासो बिसोरो डकुमेन्टस अरिजिनेला दंहैयो नालाय बे स्वागत हस्पिटालाव बेखौ मोनबोफिनगोन आरोना। मुलि आरिबो जानो बिस्रा फैसायानो गैला। दा आंनि लोगोफोर अननानै नोंथांमोनहा जाहाथे अनसुंथाइखौ हरो। आं QR क'डखौ आंनि माबायावनो होखागोन मानोना बिसिना बेंक एकाउन्टल' दं जेबो ATM आरि गैया। बेखायनो जेसेबांखिनि आंनाव अनसुंथाइ नोंथांमोनहा आंनि लोगोफ्रा हरगोन बेखौ आं बिसिनो स' होजोबगोन आरोना लोगोफोर। गोजोनथोंसै। अननानै प्रमद बर' साराबो जोंनि हालोदखौ नुनानै थाइसे थाइनै हरोबा नायस'नानै जाहाथे आंनि हौवाखौ आं मोजां फाहामनो हायो बेखौनो आङो खामलायहरो प्रमद बर' सारनिसिम। प्रमद बर' सारा आंनो आंनि बेरामखौ नायनो थाखाय अननानै जा थाइसे थाइनै हरोमोनब्ला आंबो थांनानै थानो गोसो आंहा फिसाजो फिसाला दङ आरो हिनजाव दङ। बिनि थाखाय सारखौ आंखौ एसे बेरामखौ हामनो थाखाय एसे नाहरोबा गोजोनगौमोन सार।